Tipramotha. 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 Sampai. Ini jorang saya tinggi student ro statin mayan sekolah sih. Bolas mana kemana? Desain mana kemana? Ani jorang ano berdasarkan proses sama ni korebo. Ani ini sekolah sih di mana kelas mana? Omos siminya, mau rasanya tiba tenta ini kau ya? Mau borok ni perkaya ni kau ni tahu? Angnya saya itu dokumen itu klik muka. কেউ চাব খবৰ নাই কিন্তু অবৈ ইলেকশ্যন কমিশ্যন যেটো নাই নামে বিহার ইলেকশ্যন বসনা বা ইলেকশ্যন বসনা বড়লেন নিব ইলেকশ্যন নাই না আলোচনা সামনে জায়গায় বিয়া খুব আচ্ছা আনি পুরানা বন্ধু আগে বিবিসি পড়াশোনা স্কুল বিপুল ফোকাস করে সাংবাদিক আর কথা जों दिनै रतनपुर आमचायो ताकातजलनि रतनपुर आमचायो तिप्रामथानि कायसा पान्दा नायथकाय मोजाङै खालायमामानि बागै तामनि हिनबा बुबाग्रानि जे नायमानो एबं ब जे चिनि दफानि सामुं थांनानै नायमानो जों बाहायकै गाहामकायै ग्रासरुट लेभेलाव तलांगै चिनि दफानि नि थानि दिनै कग्न सायमानो आबनो तुइनो दिनै जों पान्दाव सुक्रुबैस दिनै सालायका तामहनकाय दिनै ब्लाइकेन मा खातंगौ दिनै अरो जों जे रतनपुर आमचाय नुमानि अरो बिबन आमचायनि चिनि सिकला रगनो गोबां मा जतनिफ्राय पार्टिसिपेट खायका ताइबो जों नुखा जे बुरि मथा चिनि बुरि रगबो दिनै बुबाग्रानि कग्न खानानानि बागै दिनै अरो फायसक फैसा इका आबुनि बागैनो जों खाख्लायो आगामी दिनो अमति हायकेन रतनपुर आमचाय जेबाबे काय खातुं खाजाखाय दिनै पान्दा खालायमामानि आहाय बसकांनि सालो सारा त्रिपुरा राज्योआवनो जों अमति पान्दा खालायमानानै नै एबं जों पान्दाबो खालायनाय आबुनि बागै जों नायो जे जों अरै परै उंलायावै बुबाग्रानि कग्न वानसुगै चिनि दफानि कग्न वानसुगै चिनि हानि कग्न वानसुगै जों बसकांगो चिनि बुबाग्रानि तैफांबायनो त्रिपुरा मथनि तैफांबायनो जों बसकांगो चिनि दफानि सभा खालायनाय एबं जों जेखाने नांगौ आरो न थांगै जों हिमबो थाखाय हिमलायनाय थानचांलायनाय आसेक सावैनो जतननो हामबाय तिप्रामथा आयु ब्लकखन तिप्रामथा लं याके बंनि बहक सिकरै सिनि लर जतन खेटकानि साकानि नै नक थाइगोनां मा सर नक थाइगरै केबो करै बरनिले नक थाइसि करै हिनान जागा सिकरै आपसि बरके गोनाङै थांगा तामनि कारणे बरके किसा कुसु बुद्धि गोनां एगा सिनि बुद्धि गोनां रगबो सुनो बुद्धि थुरलिया हायसि आबनि बागै जों शेयार खायना नांगौ जेसे जागा फाना आलोचना खालाय शेयार खालायनाय तामखौ सलिनाय ओइ एरिया ताम खायना नां ओइ एरिया ताम सदङै दंखा चुबासु होनो बनो चुबा लायना नांगौ आबनि बागै फादि जों ताबो सिनि त्रिपुरा मथानि बिसिंते जों बाके चुबा लायनाय बाके नायथक खायनाय साव ब जागा तामङै दंखा आबनो जों मा मानसो लायनाय फेबा किसु संकक दङ त्रिपुरा मथानि बिसिङाव जागा जागाय जवाब नोङै पार्टीनि खबर साव आबनि बिसिंते गोबां मा कक जाया नखरो नौ त्रिपुरा मथाबा हाइसिं दंखाबलै हाके हाके एरियाव जवाब नोङै हाइङि दंबलै आबो नखर हाइसे जुदि खानसा खायनानि थांनानि हिंगाके जवाब नोंयाबो पारफेक्ट गाहाम एकदम ठीक के बासना नांनाय हाइसे ठीक के बासनानि हिंगाय सेकां आनि नक नुखुंनो मावान सगरनाय आनि नुखुंनो ठीक मा खायग्रानाय आनि नुखुंनो ठीक खायमान बिसिंतिसे तारपरे बुइ नुखुंनो ठीक खायनाय इनकेनो आंनि जि ठीक मांग्रानाय आनि बि बसाना आं होनाय कोन आंनि जि ठीक मानि परेसे आं बुइनो फोरोंनानै बले आं बले ठीक सिकरै बुइनो ठीक नि हिंगा बाहिंनाय और गावसभानि आंगरो बुद्राय गामियाव तिनि त्रिपुरानि हिंगै गावसा असमलाय मुं संजाखा अ जागाव तिनि अ त्रिपुरानि सिनि अर्गानाइजेशन तेबकरा काहाम खायति सानान बागै विभिन्न जागानि बर फाइमानजा फाइका ताइ महाराष्ट्रनि लगी लगी दङै महाराष्ट्रनि याकनो तेबकरा खायनान बागै तिनिनि अ पान्दाव कगलाम सालाजाखा आबो सिमिया जों तिनि बेलायनो तंथगो महाराष्ट्रनि अबदल तिनि सिनि
Burirok ni bodol bo tini aro manja phakya ang borno bo hambai na musungo tinango bor usmai baksa o andolon samilingan nei ang kha khayo dai o tibra dai maharashtra ni tebo ayu block thang nei ang office copy de samana samana hambai